सानसुआव बरायनाय थाहरबाय जों दिनैहाय सिस्टारजों आंजों मा खालामगोन अमा बिबुजों बिथैजों एवगोन आरोना ओमफ्राय दा नोंथांमोनहा नायबानो जाबाय जों माबायदि सङो सानैजों मिलायलायनानै संसै जोङो दा गोथाव जायो ना गोथाव जाया जों दाहाय नोंथांमोननो जानाय नायनानै खिन्थासिगोन आरोना ओमफ्राय दा संनोसै नामा लेटबो जाबाय थाव संनोसै जोङो संनायनि स्टार्ट खालामसै आरोना नोंथांमोना नायबाय थादो थौदो अमा बिबुखौहाय सुनानै लाबाय ओमफ्राय नोंथांमोननो देखायनोसै अमा बिबुखौ जों माबायदि सुखो लेथ्रा सुखो ना मा सुखो होनदो नै अमा बिबुआ बेनो संबाय दासो दा जोङो संसै ना आं साराय जानसै नै संसै ओमफ्राय गेसखौ फानथ'नो साराय जानबाय सानैबो संबाय आब'बो आंबो ओमफ्राय अमा बिदैखौ देखायाखै द' नै देखायहरदो अमा बिदैया नै गोजाथारै गोलैलायसै गोलैबाय हनै एसे गोलैबायना र' नै बे जाहैबाय अमा बिथै नै बेयाव दोनहरफिनदो नो बिथांमोननो लोगो मोननो देखायनायावनो गोलैलायबायसै एसे बारा गैयाखै आरो एसे फुगानोसै मोना नङाबा ओमफ्राय दा संबाय थादो संबाय दाबो थादो माबाया साराय गुदुं जाथ'वाखै ओमफ्राय थाव होनबाय ना थाव होनसै थाव गरनो लादो थाव होनसै नै थाव बुरजा थुनसै थाव होबाय आं थाव होबाय ना संनाय थावा अमायाबो एसे मेजेम थाखायो नालाय थावखौ एसे खम होयो आरो बयबो लायो बिदिनो संनायाव अमा बारा थाव होया आलदा आलदा सङो वाव जासिगोन दे नोंसोरबा माबायदि सङो जोंहा आलदा सङो एसे गोथावसिन सङो जों थावखौ संनायखौ बानाय लालाय नामा ओमफ्राय जोंसो जायो जोंसो बानायना लायो आरो जों संनायखौनो गोथाव मोनखायो जोङो मालाय संनायखौहाय जानो बाखायो आरो थावनाय मोनाना गाव संनानै जादावग्रा नालाय मालायनिथ' संनाय मोनजाफेराखै नालाय बेनिखायनो आरो बुरजादों टाइमपासनो मैयानो सोमनानै दोननाय एसे मोनामबाय बासा जाबाय आरो ओंखायनो एसे मोनामबाय साराय दुंबाय जोंहा दुंबायना गरदो आं फैदेरबाय मैया पियास होबाय नै एरबाय संनाया बुरजादों ओमफ्राय आखाइ सुखा जानानै फुबाय थाखायो आखाइखौ कर'ना संनाय ओंखायनो माने आं जाबाथाय आखाइखौ सुनानै हर ओमफ्रायसो दांफिन सामब्राम गुफुर होबाय सामब्राम गुफुर होबाय आं माबालायबायसो केमेराया जोंना हरद' गोलैलायबाय सामब्राम गुफुर होबाय एरनोसै औ एरदो दाना फारसेथिं हम आखाइखौ ओमफ्राय एर नङाबा साराया सिं जानाय जायो नालाय ओंखायनो एरबाय आं एरबाय खोबथ'नाङा ओहो एसे बिनि मोनामनाया खारग्रोजोबदों आरोना मोनथारसै एरबावदो हमथानानै एरदो गोथाव जाहांबाय नै गोथाव जाबाय एसे माने एवस्रामथारनांगौ ओमफ्राय नै लोगोफोर जोंना दंबावो आरोना अमाया दंबावो अमाखौ माने बुरजा लाबोखादोंमोन नालाय ओमफ्राय दा बेनिखायनो जोङो बांद्राय बुरजा जाया होननानै आरोना एसे एसेल' जायो जोङो ओमफ्राय दा दोनबाय आरोना बेखौहाय जोङो दोननानैहाय जाबाय थागोन आरोना खेबसेनो जाखाया एसे एसेल' जाखायो नालाय बांसिनखौनो दोनबाय जों एसेल' एवबाय नायदो लोगोफोर गावनि मेजेम ओंखारबाय बेखौ दाहायसो होगोन बिथैखौ दा होथ'ला गोथाव मोदोमखाबाय नै औ बारा खाथियाव मोनामसुवाखै गोजाननिफ्रायसो मोनामसुदा नङाबा माबायोना संफुनायखौ बिदि मोनामसुलाबायबा दै गांलायलायथारबाय आं नै दै गांलायलायबाय नै ओंख्रि सङै बेदरखौ नुनानैसो गांबायदां
माला मोनजानो जानो लुबैखाबाय गोथाव साइस नुखाबाय गोथाव साइस नुखाबायथ' आरो जाथामसैबो दङ मोनबानो जानोसै मोनबानो जानोसै हाखाला आं उखैनाया मानसिफोर नुनायाबो जोबा नालाय ओंखायनो दसे माबानांदों जों थाथ'नांदों ला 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 अमा बिदै होबाय मोनबाय नै जानोसै जोङो दा दाउ आलु मैयानि भाजा ओमफ्राय नै अमा बिबु बिदै लाबाय प्लेटावहाय दालि एसे लाबाय जोङो ओमफ्राय नै बेनाबो दाउ आलु एवनाय जानोसै जों बिदिब्ला जानायखौ एसे नायदो नोंथांमोनहा जानोसै जोङो नायबाय थाथ'दो नोंथांमोनहा जानाय नायदो जाखो सानै गाहाम संनाय आं गोथाव जाथारदों दासो एसे रोंहांदों गोथाव जाथारदों गोथाव जादों दा गोथाव संनाय सिस्टेमखौ होनायखौ रोंबानो गोथाव जाखायो आरो जानोब्ला होबा थावा गोखाबो जायो बिदैया गोथाव जादों गोखा जायाखै मोदोमलायदों ना मिलौलायदों दालिया दालि आयौ आंनि आखाइ थुथुनायला टिटु आखिना लाग्रा दाना टिटु आखिना लादों एसे उन्दैयाव टिटु आखिना लादों जाहैदों सोरनिखौबा नुनानै ओमफ्राय दाना भिडिअ नुजानानै लाजिबाय गोदो दैयाव थुफ्लांदों दासो लाजिनो ओंखारो ओमफ्राय लाजिबाय गस्ला गोलावसो गाननो थांबाबो ओमफ्राय बेसे गोलाव गानो दे एखमब्ला गुसुंबो गाननो लुबैयो बानलु जानो मोजांथार बेयो बानलु जा दाउ गोथावा दा एवनानै जाबावनोथ' लुबैबाय माखासे दोननायखौ जानायानो रायलायनो गोलावलायासै नामा होमबा लोगोफोर जों जाबाय थानोसै ओमफ्राय दा टाउनाव एसे थाब जानोसै जोङो ओमफ्राय थाब जाना थांसै टाउनाव एसे खामानि दं आरो ओमफ्राय दा टाउनाव थांनायखौ एसे खिथानोसै जानो लुबैनाङा दा होमबा जों थाब थाब एसे जाग्रोदिनि नङा टाइमाबो लेट जागोन ओमफ्राय आरो बन्द' ना बेनिखायनो थाब जानानै थाब टाउनाव थांगोन आरो होमबा दोनथ' दा माबानोसै खिथाबावनोसै जों टाउनाव थांनायखौहाय नै ओंखारबाय जोङो लोगोफोर थांनोसै दा टाइमाबो हास्लाबला मोनफैबाय नै जिरायबाय दसे खामानि मावनोसै दा थांनायखौ देखायदिनि
एसे खामानि दङ नेटनि खामानि ओमफ्राय दा बे जोबनानैहाय थांफिनसै आरो दा थांनायावहाय खिन्थासिगोन नोंथांमोननो दा जों मावग्रोनोसै बेखौथ' खिथाजोबनो हाला मा मावदों मा मावाखै ओमफ्राय दा टाइमनिबो अभाब बेनिखायनो जोङो दा मावग्रोनोसै आरो ना थाथ'दो होमबा नोंथांमोनहा जोंनाहाय खामानिया जोब्बाय ओमफ्राय दा जोङो ओंखारनोसै एसे लेट जाबाय खामानि मावै मावै ओमफ्राय दा जोङो एसे मोनाब्लिबाय मोनाब्लिनो माने माबा जाबाय आरो 5टा जाबाय ओमफ्राय जोङो दा ओंखारनोसै ओमफ्राय दा दोनथ'नोसै ना जोङो थांनोसै जोङो दा एसे उसुबिदा जागोन भिडिअ खेबनोबो बायसान्सआव पुलिसा लाखिलाबायोबा दा बेनिखायनो जोङो थांनोसै आरो ना खोनसेना जोब्बाय खामानिया जोबनायनि बिराद खुसि आरो आंना खामानिया आंना जाबाय आरो साक्सेस जादों ओमफ्राय दा थांनोसै ना होमबा जोङो दोनथ'नोसै